दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे गौमा आर'जआव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो दिनै बै कमप्लिट हाबाफारिखौ स्टार्टिंनिफ्राय नांफाना होनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों मानो होनबा दिनै जारिमिनारि जानो खालामनाय दुलाराय बाथौ गौथुमा बेयो दिनै मोगथां महर मोनबाय बे दिनै मुलुगाव दिनै बाथौ धोरोमखौ सिनाय मोनबाय आरो बर'नि गुदि धोरोम आरो बेजोंनो दिनै सोलोंथाइ दिनै हारिमु गासै बिथिंखौबो दिनै धोरोमनि गेजेरजों दावगालांनो हानायनि नैबे मोनसे मोजां मेसेज रायजो राजानि थाखाय आरो मुलुगाव जों बेखौनो बे बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थांनायाव नैबेबो मोनसे रायजो राजा आरो जों बाथौ सिबियारिनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोजां मोनसे मेसेज होलांबाय। दा बेखौ जों मेम'रेन्डाम होबाय आरो बेखौ इसिङारि अफिसियेल लेभेलाव जों सावरायगासिनो दङ माखासे बेयाव सिस्टेम दङ जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बे इसिङारि बिथिङाव खामानि मावबोनो दङ बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मावनानै दिनै अफिसियेल लेभेलाव साबमिट खालामनो गोनांथि दङ आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मावबोगासिनो दङ दिनै बे खामानिफोरा जोंना बेयो प्रसेसा जागासिनो दङ। माबायदि दिनैनि बे हाबाफारि बे सानथामनि हाबाफारियाव माबा मोनसे जाफुंसारनाय बेसे जाफुंसारनाय बेथ' जोङो दिनैनि जाफुंसारनाय होनना बुङोब्ला जों आसाम स्टेटनि जिखिना जोङो हेफाजाब मोननांगौ बेखौ बिथांमोना दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोबां बाथ्राखौ बुंलांबाय उसुंथाइनि सायाव बाथ्रा बुंलांबाय जे बाथौ धोरोमनि गेजेरजों जों मोनसे जाथि आरो हारिखौ खौसे लाबोनो थाखाय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांनायाव बियो जोंनि थाखाय जोंनि बर' समाज आरो दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय मोनसे मोजां मेसेज होलांदों। हाबाफारिनि गेजेरजों गौथुमनिफ्राय जे बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव आरो बाथौ सिबियारिनि गेजेराव मा मेसेज हरनो दङ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आरो जों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो बेखौनो मेसेजखौ होनो हायो जोंनि गेजेराव गोबां फिसा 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 बाथौ गौथुमखौ लानानै मोनसे दालाय आफादफोर दङमोन बेखौ जोङो दिनैनि गेजेराव जों ज' खालामनो हाबाय आरो थाबोनाय जिखिना फिसा फिसा आफादफोर दङ बाथौ धोरोमनि गेजेरजों बाथौ जिम लिरनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव खामानि मावगोन आरो बेनिखायनो दिनै जोङो मोनसे खौरांखौ हरनो नागिरदों जाय जोंनि गेजेराव बिबानगिरिफोरनि गेजेराव मोनसे जालायनाय बै मोनसे समाव दङमोन दा दिनै जों एखेलगे जयैनो खामानि मावनो जों दिनै आवगायबोबाय। हादरनि नखर मन्थ्रिया जे सिजौ गुदियाव जे आर'ज गाबदों बिबार बावदों आरो खाम दामदों गोबां माने बेसेन आरो बिनि सायाव जोङो आरो बिथांखौ ओरैबायदि साबायखर होनांगोन जायनि जाहोनाव जोङो दिनै बाथौ दिनै बर' मानसिफोराल' बाथौ सिबिनानै बे सिजौ बिफांखौल' सिबिनानै बे मेसेजखौ होनो सानाखै दिनै भारताव थानाय जेमानखिनि गुबुन धोरोमाव थानाय दिनै सिजौ बिफां आरो बर' हारिया जे सिजौखौ सिबिनानै दिनै हारिखौ गोजौ थाखोआव लांनो नागिरदों मोनसे बाथौ धोरोमनि सिजौनि प्रतीक हिसाबै लानानै दिनै जाथिखौ गायसननो थांनायाव बिथांमोना बे दिनै मोजां मेसेजखौ जोंनि गेजेराव होलांदों। जोङो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो जोङो साबायखर बावनांगोन सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला आफादनि सिङाव थानाय बियाब आफाद गामि आफाद आरो दिनै सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनाबो गोबां सान खस्थ' खालामनानै बेखौ दिनै खेबथाम खालारा सोलाय सोल' जानायाव बिथांमोना मेंनाय गैयै खामानि मावनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोना दिनैनि हाबाफारिखौ साक्सेस खालामनो थाखाय हर सान दिनै दुलाराय बाथौ गौथुमल' नङा बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बिथांमोनाबो मैखोमै दिनै बाथौ धोरोमखौ गोसारनो थाखाय मुलुगनां खालामनो थाखाय बिथांमोनाबो गोबां खामानि मावदों आरो दिनैनि हाबाफारिखौ साक्सेस खालामनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावदों आरो बिनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय बिथांनिसिम जासिहरबाय। मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों।
2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27-28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि कक्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि